गिबियावहाय आङो जुदि इउटिउबनि लाबो दिनैहाय आङो इउटिउब हिसाबै नङा इउनाइटेड ख्रिस्टियान वर्ल्ड वाइड एसोसिएशननि एडमिनिस्ट्रेटर हिसाबैहाय नोंथांखौ आरो नोंथांनि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमसिमबो जोंनि गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोदों। लोगोसे आङो जोंनि मानगोनां अनख' दयालु इसोर आफाखौ हामबाय होनदों। बेबादि मोनसे सुबिदाखौहाय आंनि दारै जे मोननो हादों बिनि थाखाय आङो गिबिसिनथारावनो इसोर आफाखौ हामबाय होनदों। दा नोंथांनि सोंनाय मथे खोथाया नंगौ, बियो नाथाय दाबो बहुद सम दं। बियो जाहैबाय 2030 सननि 9 थारिखनिफ्राय 11 थारिखसिम आरो जुन मासनि 9निफ्राय 11 सिमावहाय बे जेरुजालेमावहाय जेनाखि बार्थ अफ जिजास क्राइस्टनि जायगा बेवहाय मोनसे गिर्जा दंमोन। बे गिर्जाया माने गिर्जा जागायजेननायनिफ्रायनो बुहुमावहाय बियो 2030 सनावहाय 2000 बोसोर जागोन आरो बेखौहाय लोब्बा लानानैनो बुहुमनिनाखि जेसेबांनाखि बुहुमखौ दैदेनग्रा ग्लबेल चार्च नेटवर्क होननाय मोनसे आफाद दङ। बिथांमोनहा माने 2030 सननि बे 9निफ्राय 11 थारिखखौहाय जुननि 11 थारिखखौहाय मोनसे डिसिसन लाबाय जे माने बुहुमनि जेसेबांनाखि देश दं बिनिफ्राय मेम्बार्स हिसाबै थांगोन, पास्टरफोर थांगोन, रेभारेन्डफोर थांगोन आरो जोंबादि जास्ट सिम्पोल मानसिफ्राबो थांनो हागोन। दा नैबेखौहाय जोङो जिहेतु इउनाइटेड ख्रिस्टियान वर्ल्ड वाइड एसोसिएशनजों आं लोब्बा थानायखाय आं बिनि दारै बेखौ मोनदों आरो आंनो बे इमेलावहाय बेखौहाय इनभिटेसनखौ हरदों। दा जोंनि थाखाय जोंनि बे ख्रिस्टियान धोरोमखौ फोथायारिफोरनि थाखाय बुहुमनि बयनिफ्राय देरसिन मोनसे प्रग्राम जागोन बियो। दा बे हिसाबै प्रिपेरेसनखौ नांगौ। माने नोङो बेवहाय मोनफा मोननैल' देश नङा, बुहुमनि खना खनला जेरै सारिगिदिं देशनिफ्राय बियो बेवहाय माने मानसि फैगोन नालाय बेनिखायनो एसे समखौहाय एसे गोलाव प्रिपेरेसन लानाय जादों। आं दिनैहाय नोंथांमोनजों रायज्लायनायनि खारना बेनो, माने आं इनभिटेसन मोनदों हिसाबै आंनि थाखायल' नङा बियो, जोंनि बर' ख्रिस्टियानफोरनि थाखाय बियो माने इनभिटेसन। दा बेवहाय जायफ्रा गोसो जोंजों जगाजग लाला जोङो निस्सय ज' रायलायलायनानै जिनाखि प्रसेसफोर दं जों सहैनांगौ बे प्रसेसफोरखौहाय जों ज'यैहाय मावलायनानै आरो बे प्रग्रामावहाय जोङो जुदिबा 5-6 बोसोर दंबावोब्लाबो जोङो दानिफ्रायनो थाम-थिम जानानै थानांगौ आरो बयबो वेलकाम। बेवहाय माने खुनु हिन्दु ख्रिस्टियान बा इस्लाम मुस्लिम बा सिख बुद्धिस्ट बिसोरजों खुनु डिफारेन्स गैया, बयबो वेलकाम।